आबादारिनि थाखाय मोजां खौरां लाबोदों सासे लाइमोना। गोजौ थाखो सोलोंथाइ गोनां सासे ग्रेजुवेट लाइमोना सरखारि साख्रि नेना थायाब्लानो गाव गसंथानायजों गुबुननोबो दिथा होदों गावनि गसंथानाय बिथिङाव। नंगौ, थारैनो बियो बाख्नायथाव, बजबना लाथाव गाव गावनि जिउ दानायाव। बेयो जादों अनसुमा बर'। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि हालामाव थानाय खासिबारि गामिनि सासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ गोनां लाइमोन अनसुमा बर'आ। अनसुमाखौ गडमेन होननाबो सिनायथि दं। बिथाङा गोजौ थाखोनि मुलाम्फा गोनां बोरमा फिसिना देरहासार जानो हादों। बोरमा गुमनानै जिउ खुंबोदों। दायो आबादारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो बजबना लानो गोनां सोरजिथायजों आरोबाव आगानसे दावगादों। गांसे बोरमा फिसिनायनि खान्थिजों सुजुजानाय बिजाब दिहुनना। बिजाबनि मुङा जादों गोदान मुगानि बोरमा आबाद। बोरमा आबादारिनि थाखाय बे बिजाब अनसुमा बर'नि आसिनि रेबगन बिलिरनायाव आबुङै सुजुजादों। लोगोसे उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बाजारनि डिमाकुसि बेरगाव लामा सेराव गंसे आइ भेटेनारि क्लिनिकबो गायसनदों, जेराव जिब जुनारनि नांगौ मुलिफोरखौ मोननो हागोन। सोरबाफोर आबादारिनो गोनां जायोब्ला 8638012698 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। एबे गटारि फार्म जों लोगोसे लाइफ स्टक नामा? निश्चय निश्चय। एक्चुअली आं नोंथांमोना निश्चय मिथिखायो, आङो दासिम बोरमा आबादाव 9 बोसोर जाबाय खालामगासिनो दङ आरो गावनि एक्सपिरियेन्सखौ गुबुन गुबुन स्टेट नागालेण्ड, अरुणाचल, बिटिसि दाब दाब जिल्लाफोराव आङो अफिसियेलि फोरोंगासिनो दङ। थ' जिउआवहाय मोनसे बुस्थुआ एसे आंखाल जाबाय थायोमोन आरो जिहेतु आं आंनि एक्सपिरियेन्सखौ ट्रेनिं महराव फोरोंगासिनो दङ। बिनि अनगायैबो आङो आंनि जिउआवहाय गोनांथि महरै आङो बुजिदों भेटेनारिनि आंखाल। ओंखायनो नैबेयावहाय मोनसे भेटेनारि खुलिबाय, आइ भेटेनारि क्लिनिक होननानै खुलिबाय आङो। बेनिफ्राय बेजों लोगोसे कमार्शियेल फिड मोनखागोन। आरो बेवहाय देरसिन खोथाया जाहैबाय आंनि जिउआव मोनसे गेदेर लुबैनाय दंमोन। बे जाबाय आङो नोंथांमोननो दिन्थिनो लुबैदों। बे जाबाय गोदान मुगानि बोरमा आबाद। गोदान मुगानि बोरमा आबाद आङो गावनो लिरनाय। आंनि 9 बोसोरनि एक्सपिरियेन्सखौ आं बेवहाय शेयार खालामदों। माखासे आबादारिफोर दङ जायफोर आबादारिया ट्रेनिं लानो थाखाय सम होनो हाया। बिथांमोना इच्छा जायोबा अनलाइन आंनियावहाय बिहरनो हागोन। बाय पस्ट बिथांमोननि न'सिम बिजाबा मोनहैगोन, अब्लानियाहाय बेवहायनो माने सोलोंनो हागोन। बेवहाय गोबां इम्परटेन्ट खोथा दं। औ निश्चय, बिनि बिजाबनि बेसेनखौ आङो 499 खालामनाय जादों। मानोना बेयो मोनसे कमार्शियेल बिजाब आरो जोंहा अल इण्डिया बर' रावाव बिदि दासिमबो गांसेबो बिजाब गैथ'वामोन बोरमा सेक्टरावहाय। बेखौ आं खालामनो मोननानै गाहाम नांदों। आरो निश्चय जायफोर गोसो गुदुं आबादारि बिथांमोना जोबोद माने मुलाम्फा जागोन। खारन बेवहाय बोरमानि न'खौ बोरै लुनांगौ, माबोरै बोरमा बायनांगौ, भेक्सिनेसन बोरै होनांगौ, बोरमानो मा मा भेक्सिन होनाय जायो, माने एभ्रिथिं बेवहाय दङ। थ' बेयो जाबाय आबादारिफोरनि थाखाय। आं गाहाम मोनबाय नोंथांमोनखौ बेवहाय फैनायनि थाखाय। दिनै 9 बोसोर नोंथाङा बोरमा आबादजोंनो नांथाबना दङ। फरायनाय बेलाजों मा खालामनो सानदों नोंथाङाबोथ' फरायनाय? निश्चय, आङो ग्रेजुवेट खालामखांनायनि उनाव उदां जिउखौ लुबैदों। आरो उदां जिउखौ लुबैनानै आं एसे इउनिक खालामनो लुबैदोंमोन। ओंखायनो आङो बोरमा गुमबाय। आं निश्चय दिनैनि थारिखआव सासे बोरमा लावखारानो। बोरमा गुमनोब्ला माने बोरमा फिनोब्ला आरो बोरमायाव नोंथाङा जुदि फैसा मोननोब्ला आं बोरमा गुमनानैनो बोरमा फिनानैनो गावनि जिउखौ दैदेनगोन। बोरमा फिनानैनो आं गावनि जिउखौ दैदेनगोन। बे धरननि सिद्धान्त लायोब्लासो बोरमा आबादाव निश्चय फैसा मोनगोन। जिहेतु नोंथाङा बेयाव आइ भेटेनारि क्लिनिक बेखेवबाय, आइ भेटेनारि क्लिनिकआव मा मा मेडिसिन आरो बिसोरनि जानाय आदार मोनगोन बोरमानो? निश्चय, माने आइ भेटेनारि होनबाथ' खालि बोरमानि खोथाबोल' फैला बेवहाय। मोसौ फैबाय, अमा फैबाय, दाउ फैबाय, गासै जिब जुन्थुनि मुलिफोरखौ मोनजोबगोन। आरो गासै जिब जुन्थुनि जानाय आदारफोरखौ निश्चय डिमाकुसियावनो। आरो बेवहाय नोंथाङा नायनो हागोन, बेवहाय गिदिर गिदिर बोरमा दङ।
निश्चय आङो हम डिलिभारिबो होखाबाय थायो थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो होबोबाय थादों माखासे मानसिया लांलाय लाबोलायनि थाखाय असुबिदा जायो नोंथांनो जुदि मोननांगौब्ला नोंथांनि जानबुं नम्बरखौ एसे बुंनो हागोन निश्चय 8638012698 बे नाम्बाराव खालामबानो बे नम्बराव खालामबानो मोनगोन गासै मेडिसिना दा मौजूद दङ गासै मेडिसिन दङ खारन ओरैबायदि ओनसोलाव बोरमा आबाद खालामदों जायफोर बायदि जायगायावहाय भेटेनारिनि सुजुग गैया सुबिदा गैया गोसो दङब्लाबो माने बेमार आजार जायोबा फाहामथाय होनो थाखाय भेटेनारि गैया बिब्दि बिथांमोनाबो माने फन खालामोबा स्टकआव माने लाखिना दोननो हाखायो ओमफ्राय बे जिथु क्लिनिक बेखेवबाय बे क्लिनिकखौ माब्ला बेखेवो बेनियावहाय 3 दान जाबाय 3 दान जाबाय दा ओरैनो नोंथांनि बेयावहाय जि मुलिफोर नांगौ बोरमानि थाखाय गासैखौबो मोनगोन बिथां लांफैदोंना दासिम मोजां बहुत मोजां खारन जोङो बड'लेण्डनि मानसिफोरा मिथिखायो जिब जुन्थुनि मोनसे थौ फैदों दा बिटिसि गभर्नमेन्टआ पिक मिशन खालामदों गड मिशन खालामदों दा सैथोआ बेनो जे माने ओरैबायदि मोनसे ढौ फैखाथारदों बेवहाय जिब जुन्थुनिबो बायनाय फाननाया जोबोद सोलियो आरो मेडिसिनाथ' निश्चय सोलिखायो आरो मोनाखैबा आंखौ फन खालामबानो जाबाय निश्चय ससियेल मिडियाफोरावबो आंनि कन्टेक्ट नम्बरा दङ रोजा रोजा साबायखर थेंक इउ